इखौ फोथारनांगौमोनलै गाबनो होनाङामोन गाबनो होनामोन खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनानै लाहरलायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आंहाथ' बेबायदिनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय आसा खालामबावबाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ बयबो सापर्ट खालामगोन आरो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आरो जायफ्रा चेनेलावहाय गोदान अननानै प्लिज साबस्क्राइब बानायना होदो आरोना लोगोफोर ओमफ्राय मैया आङो फेसबुक नायनानै बे मोनसे भिडिअखौ बिराद दुखु मोनदों आरोना लोगोफोर नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय आरो इखौ फोथारनांगौमोनलै गाबनो होनाङामोन गाबनो होनाङामोन बुंनो हागोन ना बुस्थुफोरखौ फंबाय फनखौ बुंना पुलिसखौ बुंबाय नै बिमामोन बेस्रा बिमानि फिसाजो आयौ सोर सहायनो हागोन देलाय फिसाखौ इदि नायनानै गाबबा दंग'आवनो मोनबोदोंनो खानायाबो नै गबाय जाय जायहा माने एसे गथ'फोर दुस्थ' बा इदिनो जेनेबा थाबायथिंग्रा माबाफोर दङ बेफोरखौ एसे साबधानाव लाखिगोन होननानै नोंथांमोनखौ आसा खालामबाय आरोना लोगोफोर सासेयाथ' जायगायावनो माबानानै थैखाबाय नालाय ओमफ्राय सासेया हस्पिटालाव थांनानै दा एसे मोजाङाव दं आरोना लोगोफोर फेसबुकावनो आपल'ड होगासिनो नोंथांमोनाथ' बयबो नुगासिनो आरोना खै बोसोरनिमोन बेबा गथ'आबा